Hey लोगोफोर बर' मिक्सचार चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायबाय। दिनै नोंथांमोनजों मोननैसो जोबोर इम्पोर्टेन्ट टपिकनि सायाव सावरायगोन आरो लोगोसे जायफोर फरायसाफोरा IIT आव एडमिशन लागोन होननानै सानगासिनो दङ नोंथांमोननि थाखायबो दिनैनि बे भिडिअआ जोबोर इम्पोर्टेन्ट जागोन। बेनि थाखायनो नोंथांखौ दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामो आं बेखौनो खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायदोनि। IIT बुंब्ला नोंथांमोना गासिबो मिथिखायो जेराव इन्जिनियार फरायनाय साफ्रोम फरायसाफोरनि थाखाय मोनसे टप मोस्ट कलेज। दा बै IIT आव फरायनो थाखाय बा एडमिशन लानो थाखाय जोंनो स्पेशली मोननै एग्जामखौ होनो गोनां जायो। दा बेफोर एग्जामफोरा जाहैबाय JEE मेन्स आरो JEE एडभान्स। दा बे JEE मेन्स आरो JEE एडभान्स बे मोननै एग्जामखौ पास जानायनि उनावनो नोंथाङा IIT आव फरायनो हानाय सुबिदाखौ मोनो। बे बेलायाव जोंनि HRD मिनिस्टार डक्टर रमेश पोखरियाला मोनसे खोथाखौ बुंदों जे जायफोर फरायसाफोरा JEE एडभान्सआव पास जागोन बिथांमोनखौ डाइरेक्टली IIT आव एडमिशन होनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। दा नोंथांमोना एसे कनफ्यूज जानो हागौ जे JEE मेन्स आरो JEE एडभान्सखौ पास जानायनि उनावथ' IIT आव एडमिशन मोनो होननानै। सिगांनि समाव बेबादि खालामनाय जायोमोन जे जायफोर फरायसाफोरा JEE मेन्स आरो JEE एडभान्स बे मोननै एग्जामखौ पास जायो बे पास जानायनि उनाव बिथांमोननि हायर सेकेन्डारिनि मार्क्सखौ नायनानैसो बिथांमोनखौ IIT आव एडमिशन होनाय जायोमोन। जे जायफोर फरायसाफोरा JEE एडभान्सआव पास जायो बिथांमोननि हायर सेकेन्डारिनि पार्सेन्टेजआ स्पेशली जेनेरेल केटेगरिनि थाखाय मिनिमाम 75% नि गोनांथि जायोमोन आरो लोगोसे जोंनि SC ST फोरनि थाखाय मिनिमाम 65% नि गोनांथि जायोमन। आरो बे मिनिमाम 65% मिनिमाम 75% मोनोब्लासो बे JEE एडभान्सआव पास जानायनि उनाव एडमिशन मोनोमोन IIT आव। नाथाय देग्लाय बेफोर गासै रुल्सखौ टटेलि चेन्ज खालामनाय जादों कर'ना भाइरासनि थाखाय। साफ्रोम फरायसाफोरनो देग्लाय जोबोद मोजां सुबिदा होदों जे जायफोर फरायसाफोरा JEE एडभान्सआव पास जागोन बिथांमोननि थाखाय बिथांमोननि जि हायर सेकेन्डारि मार्क्स बे हायर सेकेन्डारिनि मार्क्सनि जेबो गोनांथि जानाय नङा। नोंथाङा 65% मोनोब्लाबो 60 मोनोब्लाबो 50 मोनोब्लाबो जेबो मेटार खालामनाय नङा। बिथांमोना बुंदों जे जायफोर फरायसाफोरा JEE एडभान्सआव पास जागोन बिथांमोनखौ डाइरेक्टली IIT आव एडमिशन होनाय जागोन बिथांमोननि जेबो हायर सेकेन्डारिनि मार्कखौ नायनाय जाया होननानै बिथांमोना बुंदों। गाबोननि समा जों साफ्रोमबोनि थाखाय मोनसे मोजां सम जे बिगियानगिरि बिथांमोना बुंथिदों जे गाबोन रबिबार फुंनि समाव सान ओंखारिनि सिगांनो जों जुदि अख्राङाव नायोब्ला गासै मोनबा ग्रहखौ टेलिस्कोप बाहायालासिनो जोंनि मेगन गोजायै जोङो नुनो मोनगोन। अर्थात जोङो जेबो जन्त्र बाहायालासिनो जोंनि उदां मेगनजोंनो जों जुदि अख्राङाव नायोब्ला गासै मोनबा ग्रहखौ जों नुनो मोनगोन। थ' बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव खोथा। दा बे मोनबा ग्रहफोरा जाहैबाय गुबैयै मंगल ग्रह, बुध ग्रह, बृहस्पति ग्रह, शुक्र ग्रह आरो शनि ग्रह। नोंथांमोनखौबो आङो गासैखौबो नायनो थाखाय खावलायबाय। दा बिथांमोना बुंथिदों जे गाबोन रबिबार फुंनि समाव सान ओंखारिनि 45 मिनिट सिगांनो जुदि नोंथांमोना बे अख्राङाव नायोब्ला गासै मोनबा ग्रहखौ नुनो मोनगोन। थ' आसा खालाम नोंथांमोनाबो गासिबो नायगोन आरो आंबो नायनो थाखाय सेस्था खालामगोन जे नुफेरै जों खोनाबाय थानाय ग्रहफोरखौ जोङो जोंनि उदां मेगनजोंनो जों नुनो मोनगोन नालाय बेनिखायनो आंबो नायनो थाखाय सेस्था खालामगोन। बुहुमाव दायो कर'ना भाइरासजों साग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया सानफा बारफा बांबोगासिनो दङ आरो बे रोखोमैनो जोंनि इन्डियायावबो कर'ना भाइरासजों साग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया सानफा बारफा बांबोगासिनो दङ। दा बुंनो थाङोब्ला जोंनि इन्डियाया जोंनि भारतआ बुहुमनि मादावनो कर'ना भाइरासजों साग्लोबजानायनि मादाव 3थि जायगायाव मोनहैबाय होननानै मिथिदों। स' बे जोंनि थाखाय जोबोद गिथावना। बेनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायो जाहाथे नोंथांमोनाबो गासैबो कर'ना भाइरासनिफ्राय सांग्रांथि थायो बेखौ नोंथांमोनखौ खावलायबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। आं दिनै नोंथांमोननो बेखिनि खोथाखौनो बुंबाय आरो लोगोफोर नोंथांमोना बेबादिनो मोजां मोजां इनफरमेटिभ खोथाफोरखौ लानानै फैगोन। बेनिखायनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामना लायो आं बेखौनो खावलायबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो।